खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 28 अक्ट'बर 2020 बुधबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर नोंथांमोननिसिम गिबियावनो मोनसे आर'ज, बे आर'जानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जाय जाय सुबुंफोरा साबस्क्राइब खालामखादों बिथांमोना साबस्क्राइब दा खालाम। जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनाल' खालाम। अब्ला जेबो गोबाव खालामालासिनो बेखेवजेन सुजुदो दिनैनि बे खौरांफोरखौ। गिबि खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि पलिटिकेल पार्टी नेशनेल कनफारेन्सआ PDPनि चिफ महबूबा मुफ्तीनि बेरेखायै इन्डियान फ्लेगखौ लाना खोथा बुंनायखौ लाना नेशनेल कनफारेन्स पार्टीआ हादोरनि गोजोननायखौ सिफायनो जेबो खामानि मावाखै होननानै बिथांमोना बुंदों। नोंथांमोना मिथिखायो जानांगौ जायबा जम्मु एन्ड काश्मीरनि बारग' चिफ मिनिस्टार महबूबा मुफ्ती बिथाङा गावसोरनि काश्मीरनि फ्लेगखौ लानानै बा इन्डियान फ्लेगखौ लानानै माखासे खोथा बुंदोंमोन। दा बेखौ लानानै जोंनि बे हादोराव दावराव दावसि जागासिनो दङ। लोगोसे दुर्गा फुजानि बन्द'आ 26 खालारावनो जोबनानै थांबाय। नाथाय जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि गुदि सोलोंथाइ मावख'नि दरजाया दिनैसिमबो गेङासै होननानै खौराङाव फोसावनाय जादों। दासान्दिथ' नोंथांमोना मिथिखायो जाखिनि खौरां दं बैफोर खौरांफोरखौ दसेनो फोसावनानै होखायो। गुबुन फारसेथिं बिटिआरनि चिरां जिल्लानि फरेस्ट डिपार्टमेन्टआ आयेननि बेरेखायै दंफां काट फालांगिरि खालामग्राफोरनि सायाव गोख्रों सनदानगासिनो दङ बा नायबिजिरगासिनो दङ। सोरबाफोर जुदि दंफां फालांगिरि खालामो बा दंफां सिखाव खालामो बिथांमोना दा खालामसै नङाब्ला जोबथेसालियाव लांजागोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिथां फैला ब्रह्मआ खौरांगिरिनि मेलाव लिंसार बसुमतारी एक्टरखौ BPFआव हाबाखै होननानै बुंनायखौ नायग्राफोरा बा भिउवार्सफोरा फोथायनो गोब्राब मोनदों। रायजोफोरनि बुंनाय बायदिब्ला बा नायग्राफोरनि बुंनाय बायदिब्ला BPFआव हाबाखैब्ला माबोरैथ' आर'नाइखौ लाखो होननानै बुंदों, माने सोंथि खालामदों। लोगोसे आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बिटिआरनि बायजोनि बर'फोरखौ लानानै बेफार फालांगिरि खालामदों होननानै महिनीश्वर बसुमतारीया बुंदों। बिथाङा खौरांगिरिनि मेलाव बुंदों, मैयाहाय बुंदों। गुबुन खौराङा जाबाय BJPनि लिडार खुशबु सुन्दरआ मैयाहाय मंगलबारखालि पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बिथाङा कंग्रेस हानजानिफ्राय ओंखारनानै BJP हानजायाव जयेन जादोंमोन। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट त्रिपुरा जिल्लानि आगरतलानि दुर्गा फुजा पेन्डेलखौ रोजा रोजा सुबुंफोरा जमा जानायखौ नोजोर होनानै फुजा पेन्डेलखौ दसेनो बन्द' खालामफिननो गोनां जादों। मानोना बे फुजा पेन्डेलाव रोजा रोजा सुबुंफोरा जमा जादोंमोन। दा बेनि जाहोनावनो फुजा पेन्डेलखौ बन्द' खालामनो गोनां जादों। लोगोसे बलेन बर'नि फैसा 20,000, सनानि आस्थाम, ATM कार्ड आरो गारि आरसि गासिबो गोमाजोब्बाय। बिथाङा आंनो वाट्सएपआव फोरमायहरनाय बायदिब्ला बिथाङा गवालपारानिफ्राय बर'मा थांगासिनो दंमोन। बे समावनो बबेखिनियाव बिथांनि मानि बेगा गबोखो बेखौ बिथाङा जेबो ताल मोनासै। जुदि नोंथांमोना बिथांनि ATM कार्ड, 20,000 फैसा बा सनानि आस्थाम बेफोरखौ नुदोंब्ला बा मोनदोंब्ला नैबे नुबाय थानाय स्क्रिनाव अनजिमा दङ, बे अनजिमाफोराव कन्टेक्ट खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय थांनाय गोजां बोथोरनिख्रुइ बे बोसोरनि गोजां बोथोराव बांसिनै गोजांगोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। माने जाखिनि गोजांदोंमोन थांनाय बोसोराव बा थांनाय बोसोरनि सिगाङाव बैफोर गोजां बोथोरनिसाय बे बोसोरनि गोजां बोथोरा बांसिनै गोसा बा बांसिनै गोजांगोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। लोगोफोर दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयारबो खालाम। वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेथिंबो जेरावखैबो शेयार खालाम। दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गाहायाव साबस्क्राइब दङ, बै साबस्क्राइबखौ शेयारबानो जाबाय। इउटुबाव साक्सेस जानो थाखाय मा इउज खालामनांगौ? इउटुबाव साक्सेस जानो थाखाय जेबो इउज खालामनाङा। जाखिनि इउज खालामनांगौ नैबे मोनसे माइक ओमफ्राय गंसे मबाइल, बेखौल' इउज खालामनांगौ। आरो नोंथाङा मोजां मोजां टपिकनि सायाव भिडिअ खालामनो हानांगोन। जाखिनि टपिक दं, जेरै बायदिसिना टपिक दं, बालाया माबोरै सोमजियो, दैया माबोरै सोमजियो, दैया लखबबाथाय माबायदि जायो, दैखौ जोङो माबायदि लोंनांगौ, जोंनि बे बर' हारिनि माखासे जारिमिन बेनि सायावबो टपिक बहननो हायो, बायदिसिना टपिक बहननो हायो। नाथाय आं दिनै टपिकनि सायाव खोथा सावराया। जोङो मोनसे मोजां भिडिअ खालामनो थाखाय मा नांगौ बेखौसो खोथा सावरायगोन। मोनसे मोजां भिडिअ खालामनो थाखाय नोंनि भइस क्वालिटिया मोजां जानांगोन, नोंनि रावा मोजां जानांगोन। राव माने रावा मोजां जानाङा, नैबे बुंनाया मोजां जानांगोन। नैबे माइकआ हेलौ हेलौ हेलौ
1 2 3 1 2 3 टेस्ट बेबायदि मोजां जानांगोन अब्लासो नोंनि भिडिअखौ बयबो नायगोन